बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो सासे उन्दै गथ'सा आरो गोरिब नख'रखौ रैखाथि होनायाव सिगांबोदों सासे सुबुं अनफावरिया मिथिनो मोननाय बायदिब्ला नख'रनि आंखालखौ सुफुंनो थांनायाव सासे उन्दै गथ'साया गुबुननि मालमाथाखौ आखायाव लानानै रोगानाय मोनसे सावगारिया सोराङाव फैदोंमोन बे दुखुनांथाव सावगारिखौ नुनानै निकु कलिता मुंनि सासे उन्दै गथ'साजों लोगोसेनो गोरिब नख'रखौ दैदेननो थांखि लाबाय महबुबुल हक मुंनि सासे सोलोंथाइगिरिया गोरिब नख'रखौ आंखालनि समाव महबुबुल हकआ दैदेननो थांखि लानायखौ दासान्दि ससियेल मिडियायावबो गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों रायजोआव सोलिगासिनो थानाय इभिक्सनखौ लानानै हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया खेंफोरथि होदों बेजों लोगोसे रायजोआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै इभिक्सना सोलिबाय थागोन आरो इभिक्सनखौ लानानै सरकारा जेबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै बुंथिदों मख'नो गोनांदि हाग्रा ओनसोल दखल खालामनायनि हेंथायै इभिक्सना सोलिबाय थागोन मानोना दिनै गासै बुहुमावनो ग्लबेल वार्मिंआ गेदेर जेंना जानानै नुजाथिदों बबेखानि इभिक्सन खालामजानाय बांसिन सुबुंफ्रानो हा हु दंखायो बावैसो लावख'वा ओनसोलाव इभिक्सन खालामजानाय बांसिन सुबुंफ्रानो हा हु न' बां दंखायो नाथाय बिसोरो हाग्रा ओनसोलखौ दखल खालामनानै आबाद मावगासिनोमोन बिनिखायनो बिसोरो रावबो सुंथानाय मोना जायफोर न' बां हा हु गैया बे बिथिङाव सरकारा नायबिजिरगोन होननानै मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया बुंथिदों मिज'रामाव थांनाय 5 मार्चनि मोनायाव सासे पुलिसा अन डिउटिनि समावनो जौ फेनाय थासारियाव सानै लोगो मावफारियाखौ गुलि गावनानै जिउ फोजोबदों दायनिगिरि बिमलकान्त साकमाया जौ फेनाय थासारियाव लालर हलुवा आरो इन्द्र कुमारजों दान्थे बिदान्थे जानायनि उनावनो बे जाथाया जादों होननानै मिथिना मोननाय जादों आसामनि रायजो बेंगिरिया हलि फोरबोनि समाव फैगौ 8 मार्चआव कामरुप मेट्र' जिल्लायाव लकेल हलिडे फोसावनानै होदों फैगौ 8 मार्चआव कामरुप मेट्र' जिल्लानि सरकारि मावख'फोर आरो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द' थागोन धेमाजि जिल्लानि बारग' बि फोरमाया खौरांगिरि मेल खुंदों थांनाय 27 जानुवारियाव सरकारा फोसावनाय सा 201 मुंख्लं नख'रफोरनि फारिलाइयाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सासेबो मुंख्लंफोरनि मुंखौ नुवाखै बेनिखायनो फोसावनो गोनां सा 400नि फारिलाइयाव धेमाजि जिल्लानि मुंख्लंफोरनि मुंखौबो सोसननो थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै सा सानजा रायजोआव दावबायफैगोन बे दावबायफैनायनि गुबै थांखियानो जादों नागालेण्ड मेघालया आरो त्रिपुरायाव 7 आरो 8 मार्चआव गोदानै सायख'जानाय गिबि मन्थ्रिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानाय बेखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र'नि एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ कामरुप मेट्र'पलिटनाव बै सानफोराव नो ड्रन फ्लाइ जन महरै फोसावनानै होदों मोनसे दुखुनांथाव जाथाय दिफु मेडिकेल कलेज हस्पिटालनि सासे मेडिकेल फरायसाखौ दौलें लागायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों बे जिउ फोजोबना लानाय फरायसाखौ कमल ब्रह्म होननानै सिनायथिनो हादों मोनसे सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला कमल ब्रह्मआ MBBSनि सेथि बोसोरनि फरायसामोन आरो सेमिस्टार आनजादखौ मोजाङै होनो हायैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै मिन्थिना मोन्दों मख'नो गोनांदि 4 सान सिगाङाव गिबि सेमिस्टार आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होदोंमोन गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दिफु मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोन्दों जिउ फोजोबनानै लानाय फरायसाया सानजा कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि थागिबि पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै खौरां मोन्दों नक्सारिनि देबसिस गगৈ बुथारनाय जाथायनि जोबथा राय होबाय बिजिरसालिया 8 बोसोर गोलाव आयेनारि जुजिनायनि उनाव देबसिस गगৈ बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय मोनबाय जरहाट जिल्ला सिजन जाज कर्टआ देबसिस गगৈ बुथारनाय जाथायनि सायाव जोबथा राय होदों सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सा 18 दायनिगिरिफोरनि गेजेराव सा 11 दायनिगिरिखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावबाय बिजिरसालिया गुबुन फारसे बे जाथायनि सा 7 दायनिगिरिफोरखौ देबसिस गगैखौ बुथारनाय जाथायनिफ्राय उदां खालामबाय मख'नो गोनांदि गाबुरु साहा बागानाव दुथांफोरनि हानजानि गाग्लोबनायाव 22 बोसोर बैसोनि देबसिस गगैआ जिउ गोमादोंमोन